दिनैनि रादाबखौ फरायदों गंगाधर रामसियारिया। आसाम सरकारा फैगौ 31 आगस्टआव फोस्रावनो गोनां जोबथा हादोरारि नोगोरारि फुन्जिनिफ्राय मुं एरख'जानायफोरखौ बिदेशी बिजिरसङारिया बिदेशी होननानै फोसावैसिम जायखिजाया जाहोनावनो बिदेशी होननानै डिटेनसन केम्पआव लाखिनो मोननाय नङा होननानै रोखा खालामनानै होदों। हादोरसा सरकारनि नखर आरो राजखान्थियारि बिफाना मोनसे प्रेस मेलनि जोहै बे खोथाखौ फोरमायदों। बिदेशी होननानै फोस्रावनो बिदेशी बिजिरसङारि फसंथानखौल' गोहो होनाय जाबावदों। ओजोंहाय 2018 मायथाइनि 30 जुलाइआव ओंखारनाय ड्राफ्ट सिरिलाइनिफ्राय एरख'जानाय एबा दाबि फारिलाइ गथायनाय सुबुंफोरा बिसोरनि थि एनआरसि सिबिथाय थं सार्कल अफिसारनि मावख'आरि जिल्ला खुंथायगिरिनि मावख'आव सिमना जायगानि सिलियाव बिथांमोननि बागै मिथिनो मोनगोन। बोहैथि बोसोरनि 22 जुनाव ओंखारनाय उफेरा एरख'जानाय सिरिलाइ बादियै आबुं ड्राफ्टनिफ्राय एरख'जानाय सुबुंफोरनि लोगोसेनो ड्राफ्टआव मुं सोसनजानाय जायफोर सुबुंफोरनि उल्थायै अजद दैखांनाय जादोंमोन बिसोरबो बे सिरिलाइयाव मुं नायनो हागोन। एनआरएन टाइप खालामनाबो अनलाइन राहानि जोहैबो नायनो हाबावगोन। एनआरसि सामलायगिरिया फोसावनाय मोनसे प्रेस बिबुंथियाव बुंनाय जाबावदों दि थांनाय 5 जुलाइनिफ्राय जानाय हियारिंसिम जायफोर सुबुंखौ लिंहरनाय जायाखैमोन बै सुबुंफोरा एनआरसियाव मुं थिसननायखौ लानानै जेबो साननांगौ गैया। डीजीपी कुलधर शइकिया आयेन आब्रुथिनि जायखिजाया थासारिजों मोगा-मोगि जानायखौ नोजोर बोनानै रादाबगिरिफोरनि सिगाङाव बे खोथाखौ बुङो। गुबुन गुबुन जायगानि लोगोसेनो गासैबो जिल्लायावनो पुलिस सामलायगिरिफोरखौ सांग्रां खालामनानै लाखिनाय जादों। मिरु सरकारा जरहाट माजुलि फोनांजाबारि दालां जाफुंनायनि आयदाखौ सिगांग्रोआरि बिथायाव सावरायनानै जायगासिम लानानै थांगासिनो दङ। मिरु लामा हान्थामेला आरो राजालामा बिफाननि मन्त्रि भि.के. सिंहआ मैया गुवाहाटीयाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालजों जानाय सावरायनाय समाव बे खोथाखौ फोरमायो। लोगोसे बुंदों दि नुमुलिगड़निफ्राय गहपुरसिम थि दालां दाफुंनायनि आयदाखौ सनवालआ मिरु मन्त्रि बिथांखौ महरथि मोनबाय थानाय राहाखौ आजावनो खावलायो। गिबि मन्त्रिया धुबुरी फुलबारी फोनांजाबारि बुरलुंबुथुरनि सायाव थि दालांनि खामानि दामानिखौ थाबैनो जागायनो थाखाय राहा आजावनोबो खावलायदों। दैबानानि उनाव हादोरसानि गुबुन गुबुन जायगायाव जर'खायै खर'सा आसामनि जिल्लाफोराव रानसाव महरारि हालसाल सोमजिदों। थांनाय गोबां सान लानानै खर'सा आसामनि सनितपुर लखिमपुर धेमाजि शिबसागर डिब्रुगड़ आरो गेजेर आसामनि जिल्लाफोरावबो अखानि आंखालाव माइ फोथारफोराव गावस्रानाय नुनाय मोनबावदों। आबादारिफोरा आथिखालाव आबादनि समाव गुवार जेंनाजों मोगा-मोगिबो जानांदों। गुबुन फारसे धुबुरी जिल्लानि भारत बांलादेश सिमना जोबथानि साहापारा आसामेर आलगा बायदि ओनसोलफोराव बुरलुंबुथुरनि खुख्ला-खुख्लिया गोख्रों महर लादों होननानैबो जोंनि रादाबगिरिया मिथिहोबावदों। मणिपुरावबो रानस्राव हालसाल सोमजिदों होननानै हादोरसानि आबाद बिफाननि मन्त्रि भि हांखारियाया बिधान सभायाव फोरमायदों। अरुणाचल प्रदेश सरकारा हादोरसानि गासैबो ओनसोलनि लामा सामा दाफुंनाय आरो जौगालुनि थाखाय मोनसे फारिबो आजावदों। गिबि मन्थ्रिनि हादोरसायारि लामा फारिख' मुंनि पिडब्लिउ बिफाननि सिङाव आजावनाय एबा लुबैयारि फारिनि जोहै 2024 मायथाइनि गेजेराव 8,000 किल'मिटार लामा पाक्का खालामनाय जागोन आरो बिनि जोहै गुबुन गुबुन ओनसोलनि गिख्रंथाव थाग्रायारि ओनसोलफोरखौबो आवग्रिनानै लाबावनाय जादों। मणिपुराव थांनाय माखासे साननि गेजेराव जापानी एनकेफेलाइटिस बेरामाव 7 सुबुंनि जिउआ खहा जानायनि लोगोसेनो सा 250 सुबुङा बे बेरामाव गोग्लैदों। हादोरसानि सावस्रि आरो सुबुं जौगा बिफाननि मन्त्रि एल जयन्त कुमार सिंहआ बुंदों दि हादोरसानि गुबुन गुबुन जायगायाव बावैसो बेबादि गिथावना बेरामाव दासिम सा 232 सुबुङा गाग्लोबजादों आरो खमैबो 7 जिउ थुंगेनांदों। भारत बांलादेश सिमना जोबथानि मिज'रामजों थानाय ओनसोलाव रैखाथि राहाखौ गोख्रों खालामनायनि जुनै गंनैबो हादरनि सिमनायारि संरैखाथि राहा मावफुंआरि खालामनायनि लोगोसेनो उफेरा नोजोर बोनाय गायसंथिनि फारि आजावनाय जादों। आइजलाव बावैसो मिज'रामनि जिल्ला जुडिसियेल मेजिस्ट्रेट आरो खुंथायगिरिफोरजों गोनां जथुमायाव बीएसएफ आरो बांलादेशनि सिमना संरैखा हान्जानि गोजौ बिबानगिरिफोराबो नुजाथिदोंमोन। मख'नांदि मिज'रामाव 404 किल'मिटार म्यानमारजों थानाय सिमना जोबथा ओनसोल आरो 318 किल'मिटार बांलादेशजों थानाय सिमना जोबथा ओनसोला उदां जानानै दं। आसाम लकसेवा आयगनि बेले-बेजेयारि बिथिंनि गुबै गसरनि फारिया मैया जोबथादों। गसरनि बिजिरगिरि अफिसार सुरजित सिंह
पानेसारा मैया बिजिरसालियाव जोबथा अजदनामा गथायनायनि उनावनो बिनि बिजिरसं फारिया जोब्बाय होननानै मैया फोस्रावो। अजदनामायाव बिथां पानेसारा थाबैनो गसरनि बिजिरनाय फारिखौ खालामनो थाखाय बिजिरगिरिखौ खावलायदों। मख'नांदि एपीएससीनि चेयारमेन राकेश पालनि मावसमाव जानाय बे बेले-बेजेनि समाव अजदनामायाव थानाय सा 22 सुबुंखौ दायनिगिरि खालामनाय जादों। लखनौआव जानाय 59थि बिबांनि सिनियर सिं हादोरसायारि एथलेटिक्स चेम्पियनशिपआव आसामनि लाइमोन नार्जारिया आइजोनि हानजायाव ब्रन्जनि मासि आरजिदों। आसामनि गोबां गेलेगिरिया माखासे दालायाव बाहागो लानाय बादायनाया सप्ताया जोबहैगोन। आरो बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै।